गिबियावनो डिजिटेल निउसनिसिम हामलायनाय थाबाय। दा जोङो जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा दिनै जोङो बोहैथि दाननि एबा बोहैथि बोसोरनि जिथु 32थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय दिनै दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा मावख' बेखेवबाय। दिनै बेखेवनानै जोङो फैगौ बैसागु फोरबोखौ जोङो गोदान बोसोरजों बरायनायजों लोगोसे जोङो गासैबो हाबाफारि जेरैजाय जोङो बारदै सिख्ला मोसानाय, बैसागु दोलो मोसानाय, सेंग्रा सिख्ला मोसानाय, बोराय बुरि मोसानाय, गथ'फोर मोसानाय, सेंग्रा दोलो सिख्ला दोलो मोसानाय, जों बायदि बायदि हाबाफारि लानानै जों बे बैसागु फोरबोखौ खुंफुंनो लादों। जोङो गुबुन बोसोरावबो खुंबाय थायो। देग्लाय जों आसा खालामदों जोङो गुबुन बोसोरनिख्रुइबो जों साबसिन बैसागु बे फोरबोखौ खुंनो सानदों। जिहेथु जों दिनैनि अक्ट'आव जोङो मावख'खौ बेखेवबाय। बे बेखेवनायनिफ्राय जोङो जुरिनानै जोङो हाबाफारिखौ लागातारै मावलांगोन। जोंनि मावथि सोद्रोमाफ्राबो बिदिनो बयबो सांग्रां जानानै दिनैनि बे मावख' बेखेवनायाव हाबाफारियाव लाफैदों। बेनिखायनो आं दुलाराय जोंनि उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि सिङाव एबा दुलाराय आसाम नाङैनो जायफोर बैसागु फोरबोखौ मोजां मोनो एबा रंजायो बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों जे बे बैसागु जोंनि खुंगोन फोरबोआव मोनफ्रोमबो गामि एबा जिल्ला एबा आनसलिकनिफ्राय फैनानै जोंनि बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि फोरबोआव बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायगोन आरो बयबो बेवहाय लोब लोबै हाबाफारियाव बाहागो लाफैनांगौ। आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों जोंहा जिहेथु देग्लाय जोंहा MP इलेक्सना फैगासिनो दङ। बिनि जाहोनाव जोङो अक्ट'खौ जों थि खालामथ'नो हायाखै। ओरैनो जोङो गुबुन बोसोराव जोङो जेरैबायदि अक्ट' लादोंमोन जोङो 1 थारिखनिफ्राय जोङो 7 बा 6 बे थारिखसिम जोङो बैसागु बे फोरबोखौ खुङोमोन। नाथाय देग्लायनि दिनाव जोङो 1 थारिखआव जोङो फिरफिला बिरहोनानै बैसागु फोरबोखौ जोङो बरायनानै जोङो साननैसो थाथ'नो गोनां जानो हागौ। जोङो बबे समाव अक्ट'खौ लागोन बे दिनै जों थिग बुंथ'नो हाया। जिहेतु इलेक्सननि सम इलेक्सना आगोलाव जानो हागौ उनावबो जानो हागौ। ओंखायनो जोङो अक्ट'खौ थि खालामनाय जायाखै। थेवब्लाबो जोङो बे बैसागु 1निफ्राय लानानै बैसागु दानावनो जोङो बे फोरबोखौ जों थारैनो खुंगोन। आरो बेखायनो मोनफ्रोमबो मोसाखावरि एबा बाहागो लागिरि बिथांमोनखौ खावलायनाय जायो जाहाथे गुबुन बोसोरनि बायदि जेरैबायदि बाहागो लादोंमोन देग्लाय बिनिख्रुइ बांसिन बाहागो लानो थाखाय आङो मोनफ्रोमबो दोलो एबा हान्जाखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। आरो लोगोसे जोंनि बे साखाथि फाखाथि थानाय गासै रायजो राजाखौबो बेवहाय बाहागो लानो थाखाय एबा जोंखौ मदद होफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। गिबियावनो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै डिजिटेल निउसनिसिम खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। जोंहा बोसोरे 1993 मायथाइनिफ्रायनो बे दुलाराय उदालगुरिया बे बैसागु फोरबो फालिनाय बा बैसागु फोरबोनि बे कम्पिटिसन बेखौ जों खुंबाय थादों। दिनै फैयै 32थि बोसोर जाफैबाय। दा देग्लायबो जोङो गाजा गोमजा खुंनो आखायाव लादों। बेनिखायनो बे मोनसे बर'नि देरसिन फोरबो जेराव जों बेखौ बोसोर बोसोर खुंलांबाय थानांगोन आरो बावनो हाया। जों बेखौ खुंबाय थानांगोन आरो बेखौ बयबो सांग्रां जानानै बा बयबो आं बेखौनो खावलायदों जा सांग्रां जानानै बयबो बे फालिथायखौ बयबो फालियो आं बेखौ खावलायगोन। दा दिनै दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा खुंनानै 32थि बोसोर जाबोबाय। दा बेवहाय देग्लायबो जोंनि बे उदालगुरिनि साखाथि फाखाथि थानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होयो, मदद होयो। जों गामाखालिनि बायदि जा हाबाफारि लादों निस्सय जों देग्लाय आरो बांसिन मोजां हाबाफारि लानानै बांसिन बे फोरबोखौ मोजां फालिनो हायो। आं बारा गोबाव बेखिनिखौ बुंनानै गोजोननाय थाबाय। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरि पाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो
बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो